যদিও সূর্যাস্ত হয়ে যায়, এই আলোক রশ্মির শুভ্র কিরণে আমাদের হৃদয় মন উদ্ভাসিত হোক। এই দু দলই রয়েছে, দু দলেরই আমরা সাফল্য কামনা করব আর দেখব কে কাকে হারিয়ে এই বড় ট্রফি নিয়ে যায়। ট্রফিগুলো যেগুলো রয়েছে थांनाय प्राय 15-20 दिन तीय कन्टिन्यू टूर्नामेंट मैच चलेखा तीनी फाइनल मैच और फाइनल मैच आं फाइ सफाइखा ते और हिरापुरनि विशेष खालायै सिनि जरा यूथ यंग्स बरक तंनाय रखनो बाहायके ड्राग्सनि हयते हाकसाल खालायनाय आबसिनि स्टेटनि अनारेबल चीफ मिनिस्टर प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा महोदयनि बिनि आवेदन बाय चिनि सरकार 2018 सरकार कताल फेमनि यागुलो विशेष खालाय जरा चिनि गेम्स जरा इंटरेस्टेड बा स्पोर्ट जरा इंटरेस्टेड बरकनो तैबो कुचुगति सानानि तै विशेष खालाय जरा यूथ ड्राग्स बाय जरा ग्रंगै दंनाय रखनो बाहायके हाकसाल खालायनाय ड्राग्स नि याकनि बाहायके फियकनाय कारण अबसिनि गभर्नमेंट हयतेबो गोबांमा जागाबो जों माहाय एवारनेस प्रोग्राम खालायो गेम्स नि बिसिंथि खालायो जों बर'नि थानिबो आवेदन खालायो जाहाथे अ ड्राग्स केबो यूज खालायै निजिनि लाइफ ने केबो देस्ट्रयता खालायथों कारण प्रत्येकटा यूथ नि बुमा बुफा बाय जुबक नि जत गार्जेन दंनि कायसा विजन दंग जे बसा तरुय लखां कांकाय गाहाम सोलोंमुं मानै गाहाम कायसा सरकारनि सुजुग सुबिदा बा सेफ साफ मानानि बागै जतनो मुसुंगो आं जुदि ड्राग्स आवै जुदि क्लाय तंखां कांकाय आनि लाइफ तामंनायबा आबनो चिनि सिक्ला रखनि थानिबा जतनि थानिबा जों आबनो बोसग्रनानि बागै जों जत सम्भव चिनि गभर्नमेंटनि थ्रु सै खालाय जों एवारनेस प्रोग्राम खालायो दै सोशल अर्गानाइजेशन बा क्लाब्स बा एलाका व्यक्ति जत यूथ डकनबो जों माहाय उद्योग नामानिबा बेलायखना हामबाय मारबो दै स्पेशली चिनि त्रिपुरानि स्पोर्टनि बिसिंथि खालाय सिक्ला रखना तैबो तिसानानि बागै चाइतगै दङ ताबक त्रिपुराबो चिनि गभर्नमेंट फाइमानि परे इंटरनेशनल क्रिकेट स्टेडियम अब स्नामजागै दङ बसगांनि नवेम्बर डिसेम्बरनि बिसिङावनो अब इनग्रेशन खालायजाकनाय आरो जागाबो जों इंटरनेशनल क्रिकेट स्टेडियम जों जुदि मानखां गांगाय गोबां सिक्ला रखना तैबो कुचुक साकाबा तिसानानि बागै तै ड्राग्सनि हयता हासाल खालायनायनि बागै जों आकर्षणीय खालायमानाय आबनि बागै सामंताङै दङ तै जत सिक्ला रखना आं कबकनाय आनि रांचानि ताखुक संना आं कबकनानि मुसुंगो अमाहाय ड्राग्स केबो यूज खाय दङ गांगाय या कान्नानि अंथं ड्राग्स जावै केबो जीवन तमायहिन सक्सेसफुल मने फुटबल नॉकआउट 2023 ग्रैंड फाइनल मैच शुरू हो যাচ্ছে जत सिक्ला रखना ड्राग्स ना या करे फायदि अमाहाय जता चिनि फुटबल टूर्नामेंट अंथं क्रिकेट टूर्नामेंट अंथं विभिन्न खेला दुला दंगो आ खेला दुलाबा एंगेज खाय तंखांगाय ड्राग्स दिगिबा आकर्षण बेसि अंगलाक आबनि बागै जों खेला दुलानो जत मानसक जों बांग्रानानि नांगो सुदु सरकारना डिपेंड खाय तंमा बायंगिया स्टेट गभर्नमेंट डिपेंड खाय तंमा बायंगिया एडिशनल डिपेंड खाय तंमा बायंगिया जों खुदबो एलाका व्यक्तिक अमाहाय दिनै हिरापुर तमा पेकुआजला एरियानि बरनां बेलायखा हामबाय मारो बरकनि बिसिंथिखै उद्योग नामानिबा दिनै हाजार हाजार बरक दिनै अ खेला नायनानै बागै फायलायजाक जों अरनि बिसिंथि बरनां मेसेज होनाय जतना हामबाय।